आंथ' इउपिपिएलाव थानानै मावनायाथ' आगोलनिफ्रायनो मावनाय जादों आरो खाराना आगोलनिफ्रायनो बुंबाय थानाय जादों आरो दा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव मानो फैनो गोनां जाखो बेखौ एसे फोरमायबा मोजां जायो नामा? बिपिएफआव फैनाया बेनो खारना बेनो जाहैबाय हागौबाबो सिगांनिफ्रायनो आं बारा स्ट्रंद्राय मोनासै आरो बे इउपिपिएल सरकारखौ बारा मोजां मोनो साबजानाय मोनासै आङो इउपिपिएल सरकारखौ ओंखायनो बिपिएफआव फैनाय जादों आरो ओरैनो जोंनि बिपिएफआव फैनानै नों मा खामानि मावनो बा मा दायथ' लानानै खामानि मावनो सानदों? आं बेखौनो बिपिएफआव थानानै मोजां खामानि मावलांनो सानो जेनेबा मोजां जौगानायनि फारसेथिं जोंनि जायगा डेभेलप गैया दासिमबो ओरैनो जेरै गोदोसोनानै दङ बेफोर जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन जायो बेफोरखौ आं मोजां जाजानो लुबैयो आरो इउपिपिएलनि सायाव फंनैसो बुंगोन नामा? मा मावबोदों मा मावबोआखै आरो मा मावनो थांनायाव बिसोरो मानो थाखाय फेल जादों बेखौ फंनैसो बुंगोन नामा? बिनि सायावथ' मा बुंबावनो बुंनाया बेनोसै बुंबाबो जाखाला ओरैनो बुंनायल' जायो गोजौआव मोफौ हायाव बाहागो होननाय बिदि जाहैबाय आरो बेनो बुङोल' ओमफ्राय माखासे खामानिफ्रा जाफुङा आरो ओरैनो खोथाजों बुंनायल' जायो बेखौनो आं